लोगोफोर खुलुमबाय। दिनै नोंथांमोनजों फंनैसो खोथा सावरायनो नागिरदों आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअ लाइक खालामनो माब्लाबाबो दाबाव आरो लोगोफोरनो शेयार खालामनो नोंथांमोना दाबाव। आं दिनै सावरायनो नागिरदों नोंथांमोनजों आं मानो भिडिअखौ रेगुलार लाबोआखै। मानो होननानै बुङोब्ला आंहा दामानि एसे बेस्थ'आव दं लोगोफोर, बेनिखायनो आं भिडिअखौ रेगुलार लाबोनो हायाखै। आरो फारसेथिंहाय ओरैबायदिबो भिडिअ लाबोयैनि जाहोना आं जेब्ला भिडिअ आपल'ड खालामो अब्ला आंनियावहाय भिडिअ माने भिउसआनो फैया। बेनिखायनो आं एसेबाबो दुखु मोनदों लोगोफोर। मानो भिउस फैया, एथ' भिडिअ बानायबाय, एथ' खस्थ' भिडिअ बानायनानै जुदि नायजायाब्ला बोरैबा मोनोना एसेबाबो गोसोआव। दा बेखायनो आंनि भिडिअफोरखौ नोंथांमोनासो नुवाखै ना आंनासो भिडिअनि सेटिं माबाफोर खालामनायाव माबाफोर गोरोन्थि जादों नामा आं हमनो हायाखै। मानि थाखाय भिउस फैया आं नोंथांमोननो आगोलबो खोन्थाखाबाय। आंनावहाय 1000नि बारा आंनावहाय मानसिफोर दङ। अब्ला 1000आवहाय खमथारावबाबो आं 500 नायब्लाबो गोजोनगौमोन। खमथाराव 500 सुबुङा नायनो बिदि हानाय जानांगौमोन आरो। दा 500आवहाय माने ओरैबायदि भिउसआनो खम फैनाय दङ। 500खौथ' बाद होदो, बेथ' बेसेबां गोजाननिसो जाहैबावबाय। भिउसआनो फैला, ओरैबायदि खम जाबाय थाबाय भिउसआनो जेबो फैला। भिउस फैयैखाय आङो एसेबाबो गोसोआव दुखु मोनदों लोगोफोर। बेनिखायनो भिडिअखौ रेगुलार लाबोनोबो सानदोंमोन, माने रेगुलार लाबोबा एसेबाबो रासिन मोजां जागोन नामा होननानै रेगुलार लाबोनो सानदोंमोन। खिन्थु फारसेथिं ओरै आंनिबो खामानि बेस्थ' जादों एसे, आंबो बेस्थ'खा। दा नोंथांमोनजोंहाय आं बेखौनो बुंनो सानोखि भिडिअखौ आङो माने एबारनिफ्राय हानायमानिखौ आं रेगुलार लाबोनो नाजागोन आरो आं लाइभ स्ट्रिमबो होबाय थानो नाजासिगोन लोगोफोर। नोंथांमोनखौ आरो आं बे बाथ्राखौनो फंसे नोंथांमोनजों बुंनो गोसो जाबोदोंखि नोंथांमोननावहाय जुदि आं भिडिअ खालामनायाव नटिफिकेसन जुदि सहैयाखैब्ला नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनायावहाय अलाव थुदोंना थुवाखै नोंथांमोना बेखौ चेक खालाम होननानै आं नोंथांमोनखौ बुंनो गोसो जाबोदों। जुदि नोंथांमोननावहाय बेखौ चेक खालामनानै जुदि थानोबा हानाय, बेखौथ' बुंनो हाया जेनेबा साइलेन्टआवबो थानो हानाय, एलाव नङाबो जानो हागौ। दा बेखौथ' बुंनो हाया। नोंथांमोना बेखायनो चेक खालामहै, नायहै, गावबा गावनि इउटुबावहाय थांनानै साबस्क्राइब खालामदों ना माब्रै नोंथांमोना बेखौ चेक खालामहैफिन। दा लोगोफोर बेखायनो आं बुंनो सानदों, आंनाव ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जाना दंबावो। नोंथांमोननि सापर्टआवनो गासिबो जोब, बेखौ गले गले बुंबाय थाखानाय। मनिटाइजआ एप्लाइ जाबायमोन आंना लोगोफोर, मनिटाइजआ एप्लाइ जाबायमोन। मनिटाइज एप्लाइ जानानैहाय ओरैबायदियाव जादों आंनिया, माने रिल्स कन्टेन्ट प्रब्लेम फैदों दा आंनि चेनेलावहाय रिल्स कन्टेन्ट। दा मनिटाइजेसना मा जाबाय, रिजेक्ट जाबाय। दा बेखायनो आंथ' सिगाङावहाय आं गुबुननि कन्टेन्टसो लादोंमोन नालाय, गुबुननि गानसो हगारोमोन आंबो। दा बे गोरोन्थिया आंनिनो जाबाय। दा बेनिखायनो गुबुननि गान हगारनायखौ आं दा गासिबो दानजोबनो गोनां जाबाय। दा दानजोबनानै मा जादों, आंनिया साबस्क्राइब खालामनायाल' थादों लोगोफोर। गासिबो वाच टाइमा, भिउसआ गासिबो खमायजोब्बाय, जेबो गैला, जिर' जोबसै। दा बेखायनो आंनोहाय वाच टाइमखौहाय आंनो 4000खौ आंनो नांफिनगोन। दा बेखायनो आं नोंथांमोनखौ नायजानो लुबैदों, नोंथांमोनहा नायनांगोन। 4000 मोनबासोथ' आङो एप्लाइ खालामफिननो हागोन लोगोफोर। बेखायनो नोंथांमोनहा सापर्ट खालामनांगोन। आरो आं बेखौनो बुंखादों, नोंथांमोनजों आङो लोगो हमहैगोन, नोंथांमोनजों मोगथाङाव रायज्लायगोन। दा आं बेखौनो दुखु मोनदों लोगोफोर। एथ' बुरजा साबस्क्राइबार दं आंनावहाय, एथ' बुरजा मानसिफोर दङ। दा बिथांमोननाव मानो सहैया, ना बिथांमोनहा भिडिअखौ नुवा ना माब्रै, बेखौ आं बुजिनो मोना। दा बेखायनो आं बुंदों, दा नोंथांमोना चेक खालामहै, नुवाखै नामा भिडिअखौ नोंथांमोनहा, बेखौ चेक खालाम। खमैबाबो आङो 500 गैयाब्लाबो आङो 300फोर आं जाजानो लुबैदोंमोन। 300फोर फैबाबो आङो दैलि जुदि आंनि भिडिअ हगारगासेयाव 300फोर थायोब्लाबो आं मोजां मोनगौमोन। दा बेखायनो लोगोफोर आं नोंथांमोनखौ बुंगासिनो दङ, आंनि भिडिअ नायगिरि लोगो नोंथांमोनखौ बुंगासिनो दं। नोंथांमोना जुदि नटिफिकेसन सहैयाखैब्ला नोंथांमोना कमेन्ट खोन्थाहर कमेन्टनि गेजेरजों। कमेन्ट खालामाबा नोंथांमोन बोरै जानो, कमेन्टथ' खालामनांगोन ना।
नोंथांमोना भिडिअखौ नायनानैल' जानाय नङा, कमेन्ट खालामनांगोन भिडिअनि गेजेरजोंहायनो। नोंथांमोनहा माबा मोनसे सोंनो गोनां बुंनो गोनां दंब्ला नोंथांमोना बाहायनो बुंनांगोन, सोंनांगोन जे दा नोंथांमोना मा खालामो, भिडिअखौल' नायो, नोंथांमोना मोनसेबो कमेन्ट फैया। लोगोफोर कमेन्ट हरनाया गाज्रि नङा, कमेन्ट हरोब्लाबो मोजां मोनो। भिडिअखौ आंनि सापर्टार बेफोरो होननानै आंनि भिडिअ नायगिरि मोजां लोगो नोंथांमोन कमेन्ट हरोब्लाबो मोजां मोनो। दा नोंथांमोना माबे भिडिअखौनो नायनानै थांबाय, नोंथांमोना कमेन्टबो गैया जेबो गैया। नोंथांमोनखायनो नों जेबो साननाङा, जेरै नोंसोर आंबो बिदिनो, नोंथांमोना आं नोंथांमोनखौ बुंखानाय जेबो बाहाय नोंथांमोना आंखौ गिनांगौ गैया, आंखौ माबा मोनसे साननांगौ नोंथांमोन गैया। बेखायनो बुंदों जेरै नोंसोर आंबो बिदिनो, नोंसोर बादिनो आं बुङो बेवहाय आङो एथबां माने बै गिदिर गोलावफोर बायदि आङो एथबां टेलेन्ट गोनां, एथबां माबा बिदि साननानैहाय आंखौ जेबो साननाङा, आं नर्माल मानसि, नोंसोर जेरै आंबो बिदिनो। बेखायनो कमेन्ट हर लोगोफोर, भिडिअखौ नायनानैल' थानाङा। नोंथांमोना कमेन्ट खालाम, बुं, माबाफोर सोंनो गोनांब्ला बुं। आरो आं बुंदों लोगोफोर, बेखायनो नोंथांमोना नोंथांमोननि सापर्ट नांगौ। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैफिनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। खाथियाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना थुनानै गालांदो, जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांनिसिम गिबियै सौहैग्रोयो।